मादै नों फैबाय मोजाङानो जाबायलै। औ आफा, आबैखौथ' दिनै हरसे लाखिनो लुगैबाय आं जोंनाव। हाबाब आबै सना, थानोलाय आंबो गोसो जायो, नाथाय मा खालामनो हनै नोमानै दङ, नोमथेयाबो जेबो खामानिखौनो बिमा गैयाबानो आरो आलाय सिलाय जाथारोना जोंबो। औ मादै, अब्लाबो दिनै खेबसेखिनिखौ माने ओंखाम जालांनानै थांथारदो नोङो। थानो हायाबाबो दा बेलासि बेलासि थांफिनबानो जाबाय। औ ना आबै, नों ओरैनो फैनानै थांखाया, आनैखौबो लाबोफाबाबो जागौमोन। नोमानैया लोगो फैदोंहाय आलासि गावनि, बेबो थांथ'वाखैमोन, अब्लाबो नै आंहा नोंसोरनाव गोसोखांबाय थाहरो नोंसोरखौ फैथारबाय आङो। माबोरै जादों माबोरै थादों सिन्था जाहरबाय थायो आं ओजों न'आव थाबाबो, फैबाय थानोबो हास्लाबा जायो। आरो आंबो मिथिगौ नोंसानि हालोदखौ दायो माबायदि दङ। औलै मादै, खाफाल गाज्रिलै जोंनि माबायालाय माथो बुंबावनो न'खरखौलाय। एकदम फारसेनिफ्रायनो जोबस्रांजोब्बाय। लासै लासैनो आंगोफोराबो गोमालांजोब्बाय। जारलासो जाथारगोनहाय, होमबाथ' बै दायनिगिरिखौबो हमनो मोनासै ने बाबु दाबो? दायनिगिरियालाय आंनि हिनजावानोखा मादै, बेखौ हमनो जेबो प्रुफखौनो मोनथारासै। पुलिसाबो मोननोनो थाङाखै, ओरैबायदि सैथान ना। बेबा मा खालामदों थेवबो नागिरबायदोंमोन, माबा प्रुफ मोनगोन साननानै गैया। गावनि एसे मोजां संसारखौलाय मानोथो बिदि सिफायनांगौ जाखो बेलाय, पापि हिनजावालाय। हा मोजां गोरोबलायनानै जाबानो जायोमोन। गथ'फोर दं हनै एथ' अन्थाव बाथाव महर, गथ'फोरनि नायबानो अननो ओंखारो। गथ'आबो बै सासेया सोमलाया आबाया एकदम बिमानि लाथारदोंलै, खोथाफ्रानो बिमानि बायदि उल्था उल्थाल'थार। मादै, एसे हायोबा बुजायलांलाय बे गथ'खौ, बिफाजोंनो उल्था उल्थाबाव दाबो। दे बाबु, दा माथो खालामबावनो बिमाबो गैयाबा, गथ'खौ नोंनो मोजां नायनांसिगोन। आंथ' बुजायलांगोन दे, थेवब्लाबो बिफानि दायथ'आ एसे बांसिन ना। जागोन मादै, आङो एसे अमा बेदर लायना फैनोसै बिदिबा, नों दसे जिरायथ'बानो जाबाय। बाखि आंहाबो एसे खामानि दङ, आं अमा बेदरखौ होफैग्रोनोसै, ओमफ्रायलाय मामि मिलिसाया संथोंसै। नंमारगौहाय, जोंहा आबै लखियासो एकदमबारे न'खरखौ एसे नायबाय दङ बेबो, बिमा गैयाबाबो। औ मादै, दा मामियानो हनै सङो, ओंख्रि ओंखाम गासिबो रोंजोबगौ, साहा बनायनो रोंगौ, आलासि फैबा खामफ्लाय होनो रोंगौ, मोजाङै मोजां रायज्लायनो रोंगौ। दा थिगैनो दङ जोंहा मामि मिलिसानि थाखायसो एसेबाबो। आरो फंबाय बिनानावखौबो मालाय खम मोजां जोथोन लाखायो जोंहा मामिया, एकदमबारे बिमा बायदि। आङो आरो बेफोरखौ खालामजोबबावनांगौबाथ' बेसे खस्थ'सिन जाबावगौमोन सानलाय मादै। इसोरा माबा मोनसे नङा मोनसे राहा हरखायो दा बाबु। दा नै जोंहा मिलिसा आबैयाबो बेसे अन्थाव बाथाव, खामानि मावनो रोंजोब्बाय, जोथोन लानो रोङो, नायनो रोङो फंबाय बिनानावखौ। औ मादै, दे होमबाना दा अमा बेदरखौ मोननाय नङालै, अमा बेदराबो जि थाब जोबोना दाना। आफा, मोदोमखौ एसे बांसिन लाबो, आगै सोमलायाबो मेजेमखौ जाथारा, आंबो मोदोमखौनो मोजां मोनो। दे जागोन दे मामि, लाबोगोन आङो, नाथायबा माब्लाबा मेजेमल' थाथारलै, मोदोमखौनो मोननो थाङा। अब्लाबो नायनोसै, ओमफ्राय मोनथाराबा आङो दाउ बेदरखौ एसे लाबोदेरसै दे। जायख्लं, नोंखौ हरैनाया थगायबायसो थादों। बे नोंखौ मोजां मोना, बिहा आरो गुबुन मेरला मोजां मोननाय दङ। नों बाथ्राखौ बुजिनो नाजा, बे नोंखौ धोखासो होदों। बियो नोंखौ थार मोजां मोना। ओहो, नङा जायख्लं, थगायदों, उरायनायनि सनालिया गोसोआ जोबोद थगायदों, गाज्रि। गोसोम बुन्दि नोङो थगायदों, बियो उरायनायनिफ्राय गुबुनजोंसो गोजान खारबाय। खालामनो सानदों जायख्लं, नों नों आंखौ सनालि। फोथायाबा सोंहै। नङा आङो बेफोरबायदि थाबाय थाबा जानाय नंला। बे आबा जायख्लंआबो माबा ओंखाम जानो लिंहरबाबो फैनो रोङासै। आबा जायख्लं। नों बोरै बेबायदि खालामनो हानांगौ जाखो? आं नोंखौ आबा। एथ'बां फोथायदों, आंनि फोथायनायखौ नों बोरै सिफायनो हानो? आबा जायख्लं, मा जाखो नोङो, मा जाखो? आङो दानो थांनांसिगोन, जानाय नंला। आयै, आंना दिनै एकदम बारा थिग मोनाखै, आं देहाखौ बोरैबा मोनजोबदों। मा जाखो आबा, लोमजादों ना मायो? माथो हायाव उन्दुलाबायखो बेफोरबायदि? हामा नङाना आबा बिदि? आयै, आं सानै बोरैबा मोनजोब्बाय, आं बोरैबा मोनजोब्बाय दिनै। मा जाखो होनदों आं आबा? आइदै, खर'आ साजोब्बाय आंना, आं थांनांसिगोन आयै, ओहो। आबा जायख्लं, बार गाज्रिसो नांखो ना मायो? आयु, मा फाग्ला रखम खालामखो नोंलाय? ओइ आबा जायख्लं, मा जामारदों? मानो बेफोरबायदि नोङो दिनै? मा खर' सादों ना लोमजादों? ना मा देहाया गाज्रि, माबोरै आबा? आयै, आं दिनै थिग मोनथाराखै, आङो गोसोआ एकदम असान्थि मोनजोबदों दिनै। नाथाय मानोलै आबा, मानो? बेबायदि आखल दिन्थिनो हामगौ नामा? हा? मा गोसोआ थिग नङाबा बिदि हायाव उन्दुलाबायो, जाम्बा? आङो गावखौनो गाव जाम्बा बायदि मोनखाबाय दहायो, एकदम आंखौ सासे मानसिया आंखौ धका होदों, धका। हाबाब, सोर धका होदों? ओमफ्राय धका होबा नोंहा बिदि उन्दुनांगौ हायाव, जाम्बा? उथि नोङो।
आयै आंखौ बिदि थगा होनो मोनामोन आं दिनै दुखु मोनजोब्बायलै आयै हे इसोर नाथाय मा जाखो आबा सोर बेफोरबायदि नोंखौ मा बिदि जाथुथां माथां खालामखो हामा आबा जना बिदि खालामनो दे उथि मानसिफोरा मिथिबा मा सानगोन जाम्बासो नुगोन ना नोंखौ दे उथिदो आबा सोर थगा होदों मादों बेफोरखौ रायलायनानै माबानांगौ ना सावरायनांगौ आं दं मेरला मानसि दं बिमानो खोन्थायाबा आं दिनै नांलायलामोनहाय माथो बेदर लायबावनोमोन बानलु बाथोनजोंबाबो सोलिखायोनो मादै नालाय ओहलै जाया मादै जाया ओमफ्राय माखासे गथ'फोरालाय बहा दंहैजोबो बिसोरलाय नुथाराखै बिसोरखौबो बिसोरो न'आवनो थाथ'थाराखै गथ'आ माबा स्कुल गबाथाय गेलेनो थाङो ओमफ्राय स्कुलावथ' दाख्लैबो थाङाखैलै आबै दुस्थ' जाथारबायलै मामि फैनांसिगौसो बे आबा सोमलाखौथ' जि उल्था उल्था बुंग्रा जादोंना दामानि हामा बाबु ओरैनो गथ'फ्रा एसेबाबो उख्रा जाखाथारो बेहाय गथ'फोरखौ मोजांल' बुजायनांगौ बुनानैल' जाया दा बिमाबो गैया नालाय एसे अननायफोरा मोजाङै होनांगोन बुजायनांगोन मा गाज्रि मा मोजां बेखौ मोजां खिन्थानांगोन मिथिबाय बांद्राय रागा जोंनोबो नाङा गथ'फ्रा गाज्रिसिनसो जालाङो दे मादै आंलाय बुनोनो बुखाया आं गथ'फोरखौ थेवबो मालाबा अख्राद्राय खालामबा थिगसे रागा जोंसोयोलां रागा जोंबा मा खालामगोन मा मागोन इदि जायो आफा बुजिलांगोन दे आगैमोनाबो नों बायदि बुजिनो गोरों जाबालाय मा नांबावगौमोन आइ दे थाथ' दे आबैजों ओमफ्राय आबैनो साहाखौ फुदुंना होग्रोदो मामि आंथ' दहाय लोंखांखाबाय लोंथ'ला औ आफा जागोन ना ओइ जोंनावलाय सोर फैखो दे आलासि फैदों माने मिस्थि मेथाइ माबा माबिथ' लाबोखागोनखा हा सोमला बेनो मोनसे फायदा जायोलै आलासि फैबा मेथाइबो मोनजासै जोङो मेथाइ लायाबाथ' फैखाया गथ' मानसि दं होननानै जोंहानाव मेथाइ लाना फैखाथारो जायखि फैयालै ओमफ्राय मेथाइ लाबोयफोरखौ सैथारालां र' ओमफ्राय बेथ' आंनि थुनथुलिमोननि आबैसो बायदि मोनबायलै बे फैबाथ' फैसाबो मोनखायोसो थांनाय समाव मजा होमबाथ' दिनै बरिया जाबायलै थ' एसे खाथियाव थांनानै मोजां खबर लानोसै आङो आबै माला फैयालै आबौ सोमलाहा बहाय थाङामोनसै दासो गोसोखांदों आं नोंसोरखौ रायखांबाय दङमोन आं थाइजौ जाहैदोंमोन बैयाव खाथियाव बिसिनि थाइजौआ माबा बार फैनानै ना एकदम सिरिला बायजोबगासिनोसो बिफाङानो बायहां जाबावदोंमोन बेखायनो थाइजौ जाहैखादोंमोन आं आगै पिंकियालाय ओमफ्राय आगै सा लोंसै नै आबैया ना खाथा निमखि माबा मिस्थिबो लाबोदों गरला आंथ' जा गोथाव मोनखायोलै मिस्थि गरलाखौ आब' आंनो मोननैखादै हाथाय सेवहांदोंलै आबा नोंना बारा गोदै जानाङाना मोनसेल' जा मोनसेल' जेबो नङा जाथों आबौआ दे आबौ आं एसे बुरजा लाबोखादो र' आफा नों जेबो मिथिया गावहा बाहागो बांसिन मोननायनि आंनोसो खम होनो थिनबावलायदों खोमा आबौआबो जारलासो जागोनहाय नोमफाया बाहागो बांसिन मोननायनि आबौ दे जेबो नङा नोंनो मोननै जाबानो जाबाय नुदों मादै आंसो लुगैबावदों जाहैबाय बिनि बायदिबा गथ'आ गावनि हाथायनि थाखाय मोजां बुंबाय आं एम्फौ जानो नागिरदों हाथाया गोदै जाबाय थानानै नों सिरि थालै आफा आंनि जानायखौबो मा आंनि मर्जि बायदि जानो मोना नामा आङो आंनि उदै आंनि खुगा आं जानो लुगैनाय बेथ' आंनि गोसो ना आंनि खुगा आं जागोन बे उदैयाबो आंनिसो बेखायनो मालायनि जानायनि मामलायाव दा हाबलै आफा बे गथ'आ मानसि जागोन ना जाया फालाय एथ' उल्था दानिफ्रायनो थेख्लाख्लानैनो मानसि जायाबा जायो मानसि जानानैथ' दंगासिनो आं मानसि नङाबा बुहुद नामा देलै दे नोंनो देरहादो होमबा आबा आरो मोनसे खोथा र' बे बैग्रि फोराननायखौ मानो जाबाय थादों नोङो आसार बानायनो नागिरदों हनै आब' मिलिसेया आयौ आसार बानायनो नागिरलायदों आबैया औलै मादै ओमफ्राय बे नै आसारफोरानो बिब'आ एथ' मोजांनो हनै जाना दोनबाय थायो मैयाबा बेसे जाखो बियो गथ'आ बिराद खम जाबाय दङ बैग्रियानो दाख्लि एथ' बुरजामोन बहा थांजोबखो बैग्रिया मैया बेसे जानाय नों गथ' बेसेबां जानाय आङो मिठाइखौ लायखालायबायमोन आगै माने नोङो आसार जाबानो जाबाय थानो हागोन दे आरो मा बैग्रि आसार बानायदो आरो सोरथो लाखिदों आंलाय मैया 40टा 30टाल'सो जादों मा 30-40टा नुदों गोथाव मोनबाय नालाय जाबाय आरो आंहा गोदैथारना बैग्रिया आंसो जादों दा जोंहा न'निखासो आंथ' सिखाव गावनानै जायाखैना ओमफ्रायथ' आब' आंनि बाहागोखौ दानफिनबानो जाबाय आसारनिफ्राय आं जानायखौ आरोना आंहा मोनजायाबाबो जासिगोनलै बैग्रि आसारखौ नोंस्रा बानायनानै जादो आंहाथ' आंनि हिस्साखौ जाखाबाय दे इया गथ' ओइ बेथा बहाय थांनो नागिरदों नों आरो बहा थांनो नागिरदों आं मानो खिन्थाया आङो आफुनका मर्जि सोमलाखा आंनि जेखि खालामा आं जेराव गोसो थांगोन न'आव फैनो गोसोबा फैगोन दोंथिक आंखौलाय रावबो लाखिनो हाखाया सोमलाखौ आइ गथ'आ हाब बोरैबाथार माथो गथ'आ जि उल्था बुंथारो ने आबै बिसोरो आगैमोना ना आइखौ
आंखौसो बिदि होखारहरदों मादोंबो जाबावलायो। मा होनबावनो दे आरो आबै, नाथाय नोंथ' बेफोरबायदि नङाना। दा नै नोंनि नोंगैमोना गाज्रिबाबो मोजांबाबो नोंनि फंबाय बिनानाव, नों देरसिन, एसे मोजाङै लासै लासै बुजायलांबानो जाबाय दे। बिसोर उन्दैयाव एसे दुस्थ'खा, आरो दुस्थ'आलाय जाखागोनखा। लासै लासै देरहोलां बुजायहोलां जागोन आरो उनाव। खायफा बिदिनो उन्दैयाव दुस्थ' जायो, देरना दद्रयो। आं दिनै एकदम बोरैबा मोनजोब्बाय आयै। सासे मानसिया आंखौ थखा होदों आयै, थखा। आं दानो ओंखारलांनांगोन आयै। सैथोआ मा बेखौ मिथिथारगोन आङो। नाथाय मा जादों आबा? मानि एथ' टेनसन जाखो नोंहालाय? बुङा मानो? बुङाबा आबा सना आं बोरै मिथिनो? आबा देलाय बुंनाय। मा होनना खिन्थानो आयै, एकदम ना आंखौ ओरैबायदि खैफोदाव खोख्लैदोंना। ओमफ्राय नोंहालाय मानोथो बुरखांला बायखो आबा? देनाय बिमानो खिन्थानाय, मा खैफोद गोग्लैदों? आं सल्भ खालामगोन ना। बुं आबा सना बुं, मा जादों? नोंनि आइयानो दङ ना? बुं दे आबा। देखो नुदोंना? आइया माया जायै खावलायफ्राबो फावदोदो जालायथारबायहाय नोंना माया। जारलासो, बैसागुनिफ्रायनो जायै लोङै दिना बुहुद मोजां सोलिबोगासिनो दे आंना। टेनसना मा बुस्थु बावथ'नानैसो दङ आङो। ओमफ्रायना बोरायनि अननायाव नै दिन्दां अमा बेदरा स्राय दंफैसैलाय आरो रखरा गोगोम जानांगौलै। थारैनो आंनि बे फिसाया बै सोरां माबानिफ्राय जाम्बानिफ्राय बांसिन जोबोद अनखायोहाय। बेफोरबायदि फिसाइसो मोनखानांगौमोन आं सिगाङावनो। खाफालानो मोनजुरि गैयामोनदां, अब्लाबो दा जेबो नंला दे। ना जानो ना बेदर माया, लोंनो ना मानो, गासैबो रेडि दंखाजोबो दे। बेदर गैयाबानो ओंखामफ्राबो खहाबलाय लाङा नालाय, जेबो टेनसनानो गैया माने। आं सानदों आबा मेहेराबो बेयाव फैनो मोनब्ला खम जोंहा हेपि जासिनबावसिगोनहाय। जारलासो, आरो आंनि फिसाया जिबायदि अनखायो, आंनि फिसालाखौबो गनायखागोन दे। हाय माया, अमा बेदराथ' दिनै अमा बेदरजों मैथाजों संनांसिगोनहाय, मैथा गोरलैजों। उफ, मासे गरमलै दिनैलाय बोथोरफ्राबो। ओइ माया। नों फैबाय? औलै, ओमफ्राय दे बेदरा संनांसिगौमोनलै। दा गामिनि सानैसो आदा फैनो नागिरदोंमोन, बिसोरनोबो संफाखानांसिगोन। नै बिसोर आलासिफोरनो होबा जोंहा बेदरा खम जाया नामा जाम्बा? खम जायालै, बेदरानो दंखायो माथो, थोगोन दे। आरो बिसोर सानैल'सो फैखागोन ना, गामिनिनो आदालै। एसे जोंहानाव पार्टि जानो होनैनो फैनायानो जास्रायाखैना, दिनै फैनो नागिरदों। आं आलासि थालासि मिन्थियाहाय बाराखौबा, आरो बांद्राय बिदि पार्टि जाला जालिखौ मोजां मोनाना। न'नि गोजाबा मोनसे, न'नि जानाय लोंनायफ्रानो खम जालाङो आलासिनो होयै। बेखायनो नांगौबा नाखौ फ्राय खालामना होगोन, बेदरखौ होआहाय। आइया, मा होननाय जाखो बेलाय माया? आलासियाबो दरनै दरथामसोल' जानायालाय मा जानोब्रा। बिदि होनैनो हायदेर बिबाय थाखायोहाय आलासियाबो। बेखायनो आं बायोहाय, नाखौनो होगोन इसोरनो, बेदर गैया होनबानो जाबाय। आलासि फैनो नागिरनायखौ बोरै बेदर गैया होनोब्रा? बुंबानोथ' जोब्बाय, हाथायावनो मोनाखै, दिनै बेदरानो जोबजोब्बायमोन होनना बुं आरो। बेखौनो रोङा नोङो बुंनो। जोंहा रद' आराम जागोन आरोहाय न' गोजा, आइ नों आं। मालायनोलाय मा दोरखार? जों थांबा मालाय बेदरखौ बिसोरो सानफ्रामबो एखनबा माथो, जोङो थांबाबो जेबोखौनो मोनजाबोआलाय। आरो नाखौनो होखागोन, नाजों बेदरजोंलाय मा? बेदरबाबो बेदर, नाबाबो ना आरोहाय, नाखौनो होदों दंजा। उफ, देलै दे बिदिबा, बिदिनो जाथोंसै। नाखौनो होनोसै इसोरनो। नायाबो ना गिदिरखाना, ना रौखा। होमबा नाखौ संखानोसै आङो, नोङो दा बेदरखौ एवहरबानो जाबाय, नों जेब्ला संनो गोसो। बेदरखौ जेला आलासि थांगोन अब्लानासो संगोन, मिथिबाय? आरो नों संदे जोंहा सना, मानो होनबा नों संनाया जा मा गोथावखाहाय। नोंनि आखायाव मोनसे मा होनो जादु बायदि दंखायो। आं संनाया माब्लाबा थावसायाना, नों जानोबो सुखुवा मालाय संनायखौ। दे होमबालाय जागोन दे। दा बेदरखौ आराम फिसा फिसा हानानै बरिया दोनखानसां, मोदोमफ्रुलायसिगोन। अराव हांबायबो, ओमफ्राय एसे सान्दुङावबो होस्रोनसै। दे जागोन दे, नोंबो आरोना बेदर होनबाथाय थैफ्रामलायखायोलै। जिन्दगियाबो ना आजिखालि जे इसेबां माने मारै सोलिगासिनो आंनिया। जेब्लाबो जाबजोबखौनो होननांसिगोन दे आरो। दासो एसे आराम मोनथ'बायलै खामानि जोबनानै आलासिबो थांनानै। बे लक्ष्मणजों रायलायबा गोसोखौ एसे रेजेंबो मोनोलै माब्लाबा, आरो फैबालाय मोजां मोनो। बिमायाथ' बेसेबा बादा होबाय बेना, आंजों लोगो हमनाङा। आंबोथ' बुंबाय लोगो हमनाङा, फैनाङा। मानिया मालाय फिसालायानो, आं मा खालामनो, आंनिलाय मा दाय। माने आंनि बियो एकदम रियेल वाला आरोना, वाली थोड़ी ना, एकदम रियेल वाला दोस्ती आरो बियो आंनि।
गोदो मोनसे अबेबा टाइमाव आंनि थाखाय भिलेनजों खम नङामोन इयो नाथाय दा आंनि लोगो जाथारबाय दे मानसिखौबो गोबाव समनि उनावबाबो माब्लाबा नङा माब्लाबा बिदिनो सिनायलाङो आरोना आरो सोरजोंबा गोबाव थानाबाबो बेखौ सिनायनोनो हायालै गोसोआवबा मा दोङो उल्था फाल्था जायो आरो माब्लाबा समाव साननाय बायदि जाजोबा दहाय साला जि गोरबाय आं मिथिगौबाय थाबाय बे डाइनासरानो आंखौ रायखांखादों इयो गाज्रि गाज्रि रायहरखादों बे गोसो सिंजोंबो एकदम मेलेम गासैजोंबो बखिबाय थाखादों इयो नङाबा बिदि जागौमोन आं एफा गाज्रि मिथिगौदोंलै बेफोरबायदि फिसायानोथ' मारै आंनि फिसाय जाफ्लांनायमोन गोदो बोरै लोगो मोननायमोन थोनथोलिजों सानबा बोरैबा नांसैलै एकदमबारे थांफिननानै बै समखौ फिदिंफिननो हानायमोनबा सोलायफिनजोबगौमोन आङो दा थाङै थुङै मालाय बैजोंनो लोगो मोनहैफिनलायबाय दे आरो मोजाङै दं खोमा गावस्रा सुखि संसारनो ना सानस'ना नोंसोरखौ नायगोन र' बेथा आंबो नाथाय आं मेगन सायाखै सान मेगन सायाखै दे आरो आङो सबखि अपनी अपनी किस्मतलै भाई जाय जायनि खाफालाव जि मोननांगौ दं मोनगोन जि मोननाङा मोना आरो